লাগে Sarna court, Sarna court, Sarna court. আমাক লাগে Sarna court, Sarna court, Sarna court. No Sarna court, no rest, no rest, no rest. We want Sarna court, Sarna court, Sarna court. We want Sarna court, Sarna court, Sarna court. আপোনালোকে এটা সংবিধানখন অৱহেলা কৰিছে নে নাই? নাই, আমি কৰিছে নে নাই? এইটো যদি আপুনি নিজেই ক'লে, সংবিধান নাই। এইটো গণতান্ত্ৰিক আন্দোলন ঠিকেই আছে, আপোনাৰ কথা ঠিকেই আছে। মই বুজিছোঁ। মোৰ কথাও শুনক, মোৰ কথাও শুনক। আমাৰ ফাণ্ডামেণ্টেল ৰাইটৰ সংবিধানত আছে। আমাক দিয়া হোৱা নাই, সেইটো কি? তেতিয়াহ'লে আমাক যে দিয়া হোৱা নাই, সেইটো কি? আজি আমি সৰ্বভাৰততে আদিবাসী চেঙেল অভিযানৰ নেতৃত্বত এই ভাৰত বন্ধৰ লগতে ভাৰতত মানে চকা বন্ধ, ৰাষ্ট্ৰীয় ঘাইপথ, ৰেলপথ চকা বন্ধ আমি আহ্বান কৰিছোঁ। কাৰণ আদিবাসীসকল, বৃহত্তৰ আদিবাসী সমাজ, আদিবাসীসকল দীৰ্ঘদিনৰ পৰা আমাৰ দাবী যে চাৰনা ধৰ্ম কোড দিব লাগিব। আমি হিন্দু, মুছলিম, ইছাই, শিখ ধৰ্মৰ লোক নহওঁ। আমাক জবৰদস্তি অন্যান্য ধৰ্মলৈ কনভাৰ্ট কৰাৰ বাধ্যতা কৰি আছে। এইকাৰণে আমি বিচাৰিছোঁ চাৰনা ধৰ্ম কলম কোড অতি সোনকালে দিব লাগিব, অন্যথা আমি এনেকৈ বহি নাথাকোঁ। এতিয়া আমাৰ মানুহবিলাকে অসমত থকা বা আদিবাসীবিলাকে, বাকীবোৰ ৰাজ্যত আমাৰ আদিবাসী ST হয়, চিডিউল ট্ৰাইব মৰ্যাদা পাইছে, কিন্তু অসমত আমাক এই চিডিউল ট্ৰাইবৰ পৰা বঞ্চিত কৰি ৰাখিছে। এতিয়া আমাৰ কি উপায় আছে? ৰেল ৰোড ট্ৰেকত আমি সেইকাৰণে নামিবলৈ বাধ্য হৈছোঁ। ৰেল ৰোড আমি চাকা জাম কৰিছোঁ। ইয়াত আপোনালোকৰ মিডিয়াৰ জৰিয়তে ভাৰত চৰকাৰৰ নৰেন্দ্ৰ মোদী আৰু ৰাষ্ট্ৰপতি দ্ৰৌপদী মুৰ্মু ডাঙৰীয়ালৈ মেছেজ যাতে হেৰিটো যায়, মেছেজটো যায় আৰু অতি শীঘ্ৰে আমাৰ কাৰণে বিচাৰ এটা কৰে যেন। আমাৰো মানুহৰ দৰে জীয়াই থকাৰ অধিকাৰটো আছে। ৰেলৱে ট্ৰেকত ট্ৰেইন বন্ধ কৰি ডেম'ক্ৰেটিক আমি বুজিব পাৰোঁ, সেইটো ডেম'ক্ৰেটিক আন্দোলন নহয়। এইটো জানো গণতান্ত্ৰিক? নাই, এইটো আমি বুজিছোঁ, এইটো গণতান্ত্ৰিক আন্দোলন নহয়। আমি बर'नि गिबिसिन आबुं बर' सावथुन आलायारन सावथुनखौ नायनो हांखुर जानानै थानाय रायजो राजाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। मानि सिमां? गावबा गावनि। थेद, आंलाय आंनिसो सानदोंमोन। आलायारन सावथुनखौ अनसायगिरि रायजो राजाफोरनि थाखाय बाङाय बेसेनावनो दिन्थिनो थांखि लादों बड'सा फिल्म प्रडाक्सना। नोंनि गामिनि बासिराम जांगिलानो। रायजो राजाफोरनि खाबुनि थाखाय क्रिसमास आरो इंराजि गोदान बोसोरजों लोब्बा लाखिनानै गोदान बोसोर 2024 इं मायथाइनि 2 जानुवारिनिफ्राय 20 जानुवारिनि गेजेराव बड'सा फिल्म प्रडाक्सना आलायारन सावथुनखौ बाङाय बेसेनाव रायजो राजाफोरनो दिन्थिनो थाखाय आखायाव लादों। आंनि बे दोंसे मेथाइ जिउनि लिरनाय खन्थाइ। फैगौ 2 जानुवारिनिफ्राय 20 जानुवारिनि गेजेराव सिगाङाव लानाय बेसेननिख्रुइ गोबां खमसिन बेसेनाव आलायारन सावथुनखौ लांनानै रायजो राजाफोरनो दिन्थिनो हागोन। सुदेम बार बारनाय गोजोनग्लायनाय समाव बिरलाङो गोसोआ नोंनि सेराव। क्रिसमास आरो इंराजि गोदान बोसोरजों लोब्बा लाखिनानै आलायारन सावथुनखौ अनसायगिरि रायजो राजाफोरनि थाखाय बाङाय बेसेनावनो दिन्थिनो थांखि लादों बड'सा फिल्म प्रडाक्सना। पुन्जिनि खैसाराव नोंथाङा गासनबाय, नोंथाङा गावनि खाफालखौ जाबाय। ओइ, हाखौ लामारनो नाजायोब्ला बाथ्राया गाहाम जानाय नङालै। बेनिखायनो दासिमबो जुदि नोंथांमोनहा आलायारन सावथुनखौ नुवाखैब्ला थाबैनो जगाजग खालामदो आरो बाङाय बेसेनावनो लांनानै आलायारन सावथुनखौ नायनो गोसो जानानै थानाय रायजो राजाफोरनो दिन्थिहैदो। नों खालि आंनो 500 रांल' हर, हाया फाखा। नोंथांमोना आलायारन सावथुनखौ सिगांनि बेसेननिख्रुइ गोबां खमसिन बेसेनाव लांनो थाखाय 8453766183, 9678616741 आरो 7896298145 मबाइल नम्बराव फोनांजाब खालामदो। दङमोनबा।